बिराद गोजौ गाखोबाय जोंनो गाइस नायदो बरियाखा बिराद गोजौ गाखोबाय नै साना दासो ओंखारहांदों थिनथाबानो फैदोंमोन जों जगिगफानि बुरलुंबुथुर दै सेरनि सिनारि गाइस बरिया मेंबाय आं बिराद गोजौ गाखोबोबाय नै जों बेनिफ्राय गाखोबोदोंमोन नै गाइस बाप बरिया समायनालै जगिगफानि गाइस बरिया खानाय सिनारिया माने जों फुङावनो फैदोंमोन नालाय रावबो मानसि गैथ'वा दा दोनदो दालाङा जा गोलाव मा दालां होनोमोनथाय नारायना दालां बरिया खाने बैयाव थांसै एबाराव जा गोजान गोजौखा गोजौआवसो दंफैयो जों अन्थाइ गोजासो बिसोरो गोजौलै लामाफ्राथ' नायजाखाया इसोर हाग्रा बारि एन्जर साफैनांगौ मालाबा हा नोंहासो लायामोन गोजौआव जेबो गैलान्दां गोलैसैसोमोन मा होनदों हरै गोजौआव माबा गैलान्दां
गोजौआव जेबो जायगा मोजां गैला दा बुरलुंबुथुर दै दालांखौ बारलांगोन दा ओमफ्राय दा थांगोन दा थांनांगौ बुरलुंबुथुर दालांखौ दा देखायगोन गाइस नङाबा दा नायलांदो ना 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 बैयाव फिसिं जादों नामा अनजेर बैयाव फिसिं जादों नामा नाव गाखोहैनांसिगोनलै सिख्लाफोर नुसिगोन बावसो हाजो गोजा सिनारि गैला बिथिंजाय सिनारि मोजां नङा गोजौ थांला जे आबो गैला गोजौआव नालि गोजौआव हाग्रा बारियाव फै खिनो ओंखारदोंलै जा biar Rakibi itu isemis youtuber kaisor koribo isamis youtuber re এটা উপৰত যাব বলে এইটো ইয়াত ওজনलै जा हाग्राबारि जा गोजौ फैनाय हाग्राबारि गेजेरावनो हारसा गथ'फोरसो गेलेलायगासिनो কি কৰিছে তোমাৰ কি কৰিছে তোমার কোনটা কোনটা আরে তোমারটা गथ'फ्रा नैलाय नै जा मोजां गेलेदों सिना फायसे मग तुम्हार सिना फावा नाय লাগিব রে বিষয় हाग्राबारि गेजेरावनो न' दंफैजोबो नै भात खाबार दे रे मग भूख লাগিছে তোমার ঘৰত খায়া যাম এফালে বেরাম এটা মোর মোবাইল রে কি ভিতৰত কি আছে দেখা পাইছে তুই মেরলা চকলেট আছে চকলেট নাই রে ছোলা যাম